जोंनि जिउ मैखुनावबो गांनाय थायो। गोजोननायनि थाखाय गांनाय, अननायखौ मोननो लुबैनायनि थाखाय गांनाय, निमाहानि थाखाय गांनाय, ओंथि गोनां जिउनि थाखाय गांनाय दं। ख्रिस्ट'नियाव अनलायग्रा लोगोफोर, सानसेखालि सासे दावबायारि सुबुङा मोनसे गोरान आरो हाद्रिजों बुंफबनाय जायगाथिं थांदोंमोन। सान्दुं गोसा दुंनाय सममोन। 1 घन्टा थाबायखांनायनि उनाव लामा सेराव मोनसे गोरलै दैखराव सहैदोंमोन। बियो गंनानै बै दैखरनि दैखौ गांहाबनायजों लोंदोंमोन आरो बियो बुङो, आं दायो थांखांफिननाय बायदि मोनो। बेबादिनो दैया जोंनो गोजोननायखौ होनो हायो। जेब्ला जोंनियाव गांनाया थायो, अब्ला गुबुन मोनसे जिरादआ जोंखौ गांगाहोनो हाया। जेरै जाग्रा आदार, थाखा फैसा आरो दंनायफोरा जोंखौ गांगाहोनो हाया। एकमात्र दैयाल' जोंखौ गांगाहोनो हायो। बे एखे रोखोमैनो लोगोफोर, जोंनि जिउ मैखुनावबो गांनाय थायो। गोजोननायनि थाखाय गांनाय, अननायखौ मोननो लुबैनायनि थाखाय गांनाय, निमाहानि थाखाय गांनाय, ओंथि गोनां जिउनि थाखाय गांनाय दं। आरो बे दुखु सैनाय बोथोरनि थामथि देवबारनि फरायनायफोरा जोंखौ मोनथिहोयो दि एकमात्र सोरजिगिरि अनसुला इसोराल' जोंनि बे गांनायफोरखौ सुफुंनो हायो। सेथि लाइजामाव जोङो खोनानो मोनो, इजराइलारिफोरा बालाहामायाव दङ। बिसोरो गांनायजों गाबखांदोंमोन। बिसोरो इसोर आरो मसेनि बागै गाज्रि सानदोंमोन, बुंखोमादोंमोन आरो दुखु मोनदोंमोन। थेवब्लाबो इसोरा अननायजों बिसोरनि गेजेराव गोमोथाव हाबाखौ मावदोंमोन। जेरै इसोरा थाइसे गिदिर अन्थाइनिफ्राय दैखौ ओंखारहोदोंमोन आरो बिसोरनि गांनायखौ सुफुंदोंमोन। बेनो जोंखौ फोरमायो जे जेब्ला सुबुंफोरा गोनो गोथो जायो, रायखोमायो आरो इसोरखौ बावनानै थायो, अब्लाबो अनसुला इसोरा जोंनो जिउखौ होयो, गावनि अननायखौ होयो। बै दै ओंखारनाय अन्थाइया इसोर दंनायनि मोनसे नेरसोन आरो सुबुंनो जिउखौ होनायनि गेदेर फुंखा। नैथि लाइजामाव रमारिफोरनो लिरनायाव गोथार पाउला बुङो, इसोरनि जोबनो गैयै अननाया जोंनि जिउआव गोथार जिउजों लुनानै होजाबाय। जेरै दैखौ मोनसे बेजेल्स एबा ग्लासाव लुयो, बिब्दिनो इसोरा जोंनि मैखुनाव गोथार जिउजों सुफुंबाय एबा लुनानै होबाय। आरो बेखौ जोङो बाप्तिस्मा लानायावनो मोनखाबाय। बाप्तिस्मायाव इसोरा ओरैनो जोंनि पापफोरखौल' निमाहा होआ, नाथाय बियो जोंनि जिउआव हाबो। बियो गावनि जोंजों थानायखौ जागायजेनो। गाहाम खौराङाव प्रभु जिसुआ सासे सामारिटान आइजोखौ गंसे दैखराव लोगो हमो। सानजौफुनि सममोन। बै आइजोआ दैखराव दै लांनो फैदोंमोन। बियो हारसिंमोन, मानोना बियो समाजजों एंगारजानाय सासे सुबुंमोन। बेखौ निन्दियोमोन। बिनि जिउआ बायफ्लेनायमोन। बिनि सोमोन्दोफोरा गेबें नङामोन। बिनि मैखुना लाथिख'मोन। नाथाय जाय सुबुंफोरा मावनाय नङामोन, प्रभु जिसुआ मावनानै दिन्थिदों। प्रभुआ बिजों रायज्लायो, बिखौ मान बावो, बिनि सायाव अनखाङो। आरो प्रभुआ बे आइजोखौ बुङो, जाय मानसिया आंनि होनाय दैखौ लोंगोन, बियो माब्लाबाबो गांनाय नङा। बेनि बुंनायनि ओंथिया जाबाय, आंनो बै दैया जाय नोंसोरनि जिउआ नागिरो। ख्रिस्ट'नियाव अनलायग्राफोर, बै आइजोआ गोजोननायखौ जानो हागौ गोबांथार जायगाफोराव नागिरबायमोन। जेरै सोमोन्दो लाखिनायफोराव, गुबुनजों मानिजानायाव, मानसिनि ओरैनो अननायाव, नाथाय बिनि गांनाया माब्लाबाबो सुफुंजायाखैमोन। बिनि गांनाया ओरैनो दंमोन। एकमात्र जेब्ला प्रभु जिसुआ लोगो हमो, अब्ला बिनि गांनायल' नङा, नाथाय बिनि जिउ, गोसो, मैखुना सोलायो। बियो दै लांग्रा दैहुखौ गारलाङो। बे मोनसे नेरसोन, गावनि फुराना जिउखौ
गाज्रि जिउखौ एंगारनाय बियो खारलाङो गुबुननो खोन्थाहैनो थाखाय आरो बुङो ने फैनानै नायफै। बियो सासे मिशनारि जायो, माने फोरमायगिरि। जोंनि जिउआवबो गांनाय दङ नङा होनबा? जेरै इजराइलारिफोर, सामारिटाननि आइजो बायदि जोंनि जिउआवबो गांनाय दङ। गोजोननायनि थाखाय, फाहामजानायनि थाखाय, निमाहाफोरनि थाखाय जोंनियावबो गांनाय दङ। जिउआव माहाजोन जानाय, देरहासार जानाय, संसारारि लुबैनायखौ मोननाय आरो जाफुंसारनायफोरा जोंनि जिउ मैखुननि गांनायखौ गांगाहोनो हाया, साटिसफाइ खालामनो हाया। एकमात्र इसोराल' जोंनो जोबनो गैयै गोजोननायखौ होनो हायो। प्रभु जिसुआ बै आइजोजों गुरैयै रायज्लायदोंमोन। बिनि सिगांनि जिउ खांनायफोरनि सोमोन्दै प्रभुआ बुंदोंमोन। बे आइजोखौ लाजि फोनांनो थाखाय नङा, नाथाय बिखौ फाहामनो थाखायसो। बे दुखु सैनाय बोथोराव प्रभु जिसुआ लिंहरो जोंनि गाव गावनि दैखराव फैनो। जेरै जोंनि थाखोमानाय जेंनाफोर, गाज्रि हुदाफोर, सैसोनायफोर आरो पापफोरनि दैखराव। आरो बियो बुङो, नोंनि मैखुनखौ आंनो हो, आं नोंनो जोबनो गैयै दैखौ होगोन। जेब्ला बै आइजोआ प्रभु जिसुखौ लोगो मोनदोंमोन, अब्ला बियो गुबुन सुबुंफोरखौ लिंबोदोंमोन। नंगुबैयै प्रभु जिसुखौ लोगो हमनाया जोंनि गोसो मैखुनखौ सोलायो आरो जोंखौ साखिफोर खालामो। माने जोंनि जिउआवबो गुबुननो फोरमायनो गोनां जे फै नायफै, प्रभु जिसुआ आंनि जिउआव हाबा मावनायखौ। अनजाग्रा लोगोफोर, बे दुखु सैनाय बोथोरनि गेजेरजों प्रभुनियाव फैफिनदोनि। जोंनि आरज गाबनायफोरजों, पापसिमान लानायफोरजों, गोथार इउकारिस्टफोराव बाहागो लानायफोरजों आरो फोथायनायजों प्रभुनि गांगा होनाय दैखौ आजावदोनि। अब्लासो जों बै सामारिटाननि आइजो बादि बे संसाराव बुंनो हागोन, आङो जाय आंनि जिउखौ गोजोन होग्रा, आं बिखौ अरायनि थाखाय मोननो हाबाय। आमेन।